दाउआनो दाउ नै लोगोफोर बेसेबा बुरजा हमना दोनखादो आरोना बिमाया मा हरगोन मा हरा दाउखौनो बेसेबा बुरजा हरनोसै नै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रोनो थाबाय आरो बुथायथो महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर पुरा पुरि माने गानफब जोमफब देलायस्रां आरिस्रांसो नोंथांमोनखौ स्राय बरायहोनानै लाग्रोनाय थाबाय आरोना मानो होनबाथाय गुबुन दाबसे जायगायाव थाङान्दो आरो लोगोफोर ओमफ्राय माने दैज्लांनि सिगां खेबसे स्राय थांखानानै फैनोसै आरोना दाथ' आरो दैज्लाङानो खाथि खाथि मोनफैथारबाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय माने दैज्लांनि सिगांनो खेबसे थाङाबा जानाय नंला ओमफ्राय नै लोगोफोर आङो इन्दि फास्राखौ दिनैसो लादो आरो नै बिजावजालिनिफ्राय बायना लाबोनाय इन्दि फास्राखौ दिनैसो लाबोदो माबायदि नुदों लोगोफोर नै मोजां नुदोंना नुवाखै लोगोसे माने नै बिजावजालिया आरो बैसागोआव माने आंनो बिब' हिसाबै आरोना गिफ्ट होनायमोन आरो नै माबायसा नुदों लोगोफोर गस्लाखौ गस्ला ब्लाउसखौ माबायदि नुदों लोगोफोर दिनैसो माने गानदो आरोना बिजावजालि हरनाय ब्लाउस गस्लाखौ ओमफ्राय बैसागोआवबो माने गाननाय जायासै आङो मानो होनबाथाय नैदि आखाइया सुसेबाखैमोन आरोना लोगोफोर नैदि आखाइया सुसेबाखैमोन ओमफ्राय आङो सुसेबनि थाखायनो माने गिदिरै गाननो बानानै गानासै आरो ओमफ्राय दिनैसो गानबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै इखौबो माने फार्स्ट टाइम दिनैसो लादो माबायदि नुदों लोगोफोर थ'थ'ना लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बोरायाबो देलायगासिनो दङ ओमफ्राय फिसालाया देलायखांबायनो ओमफ्राय लोगोफोर न' खाथिनि बिजावजालिया बरबिया ना बरबाय होनोथाय लोगोफोर आंथ' माने जाफेराखैबो मोनजाफेराखैबो आरोना ओमफ्राय इसा माने हमहैदोंमोन आरोना बबेबा गामियाव हमहैदोंमोन जाहैबाय ओमफ्राय बुरजाद्रायनि जोंहानो इसे हरदोंमोन लोगोफोर ओमफ्राय दाथ' आं आलासियानो थांदों माथो खालामनो आरोना ओमफ्राय लाना थांफानोसै आरोना आलासि न'आवनो नै लोगोफोर जि गिदिर बरबायाबो बरबायना बरबिया होनोमोनलाय दायो जोङो थांनो ओंखारदो आरो लोगोफोर जोनोमगिरि आइ आफालानि न' आरोना बोरायजों आंजों ओमफ्राय लोगोसे फिसाला उन्दै ओमफ्य फिसाला गेदेरखौ लाबोफायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखारबाय जों बाइकजों फैबाय आरो दा नै बोरायाबो आंबो आइथिंहा लांबाय गारियाव ना गिदिर लांफानोसै लोगोफोर आलासियानो थांनाया ओइ मासेया थैनायसो खोमासं थैनायनि কিমান হল 1 কেজি 220 টাকা गलाबो लाबाय मिथाइबो लानोसै नै लोगोफोर थाम्फै बालायलांबाय अबेखौ लानो काटानिखि ना फुजिया नैखौ बेसे लानो आधा केजि दि सालबारि बाजाराव एसे बाजार खालामना लाबाय आरोना लोगोफोर जानाय लोंनाय बिदिनो मेथाइ सेथाइ आरोना लोगोफोर आलासि न'आवथ' आरो बहाथो मेथाइ सेथाइ लाङालासिनो थानो हानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय मेथाइ सेथाइ लानानै फैबाय आरोना ओमफ्राय ससे मोनफैबायानो जोङो ओमफ्राय दायो जोङो थांनो ओंखारदो लोगोफोर बिमा बिफानि न'आव आरोना आइ आफानि न'आव मानो होनबाथाय माइ गायनायनि सिगांनो माने खनसे थांस्राना फैनो होननानै आङो हरखाबनो माने फैनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसाला गेदेरखौथ' लामायाबो फिसाला गेदेरखौथ' आरो स्कुलावनो थिनहरखाबाय ओमफ्राय आरो उन्दैखौ लाबोबाय आरोना लोगोफोर बोराय बुरै ओमफ्राय बाबु उन्दैखौ लाना फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय थांखोलाबाय थानोसै आरोना लोगोफोर बिराद सान्दुं गोसाहाय मोनफैबाय दायो जोङो लोगोफोर बिमालानि न' सान्दुं गोसाथार टुपुलि फान्थाव मैगं मा साया गैथाराहाय ओइथिं थां गलाखौ खुलि गला लाबोदो दिनै नोंसोरनो इउटुबनि मालाय इउटुबनि फैसानि इउटुबाव फैसा हाबदो जा बिदिनो 10,000नि बारा एसे 10,000नि बारा ओमफ्राय ओंखायनोथ' गला लाबोबाय आरो फैसा मोननायनि आबे नैहाय गला जादों नानि गला जादों न गला नाने हरथ'नि बिलांसै बाराबो एसे जानो एसे सोला
जाफेराखै मानाव होफेराखै होबा होनाङा होदावबा होबाय थानांगोन होदावबा होदावाखै आरो दासो मास मोनथामाव दौबाय दौआ मिथाइ आबौ सना आंनि आबौ सना नों फैबाय थादे दे आबौ दे लामा खेन्थावबोदोंमोनसो नों मिथाइ मा मा संखो ओमफ्राय बाजै मा मा संखो आलुजों दाउ अनलाजों दाउ बा गोथाव गोथाव मोनखाजोब्बाय ओमफ्राय मोनजोब्बाय जों फैयैनि सिगां मालाय बाजैया ओंखाम ओंख्रि मोनखाजोब्बाय नै ओमफ्राय दा जों लाबोनाय नाजों बेनिफ्राय नै बरबायजोंल' एवनोसै दाउ लकेलजों आलु ओमफ्राय मामोन नैयाव अनलाजों दाउ बिराद गोथाव गोथाव संना दोनखाबाय नै बाजैया ओमफ्राय आङो बरबायखौ एवनोसै आरोना लोगोफोर माबायदि जायोमोन रोंलायलाङाहाय लोगोफोर नै फार्स्ट टाइम माने दिनैसो बरबायखौ जानो नागिरदों नालाय माबायदि जायोमोनबा मिथिलाय लांला आरोना ओमफ्राय गोरानैनो एवनोसै एम्फौ लाथा बायदि आरोना लोगोफोर नै मोदोमलायबाय आरो एम्फौ लाथा मोदोमलायदो एम्फौ लाथाजों एखे खोमा सेम ओमफ्राय बे एम्फौ लाथा मोदोमदों नै मोनबाय लोगोफोर नै बरबायाबो जि स्रेम स्रेम एवखाबाय आं गोसोम जालायनाय जि मोजां मोनखाबाय नै लोगोफोर मोदोमफ्रुनो एम्फौ लाथा बायदि सेम मोदोमखाबाय जाफेरै बुस्थुफोरखौ जानोबो बोरैबा मोनोना जाथाराखैना एम्फौसोलै खेरेन्दायानो जायो होनना बुंदों नंगौना नङा मा खेरेन्दाय जालाबाय नामा खेरेन्दायानो बरबाय जायो जेनदों जायाहाय हाथाबा गैया मा जायो गोथावानो माबा एंखावरिया हाथाबा गैयानो जायो माबाया जुजिमाया जायो एंखावरिया आलि जावबा मोनो माबा जानो फैबाय बोरबाय जानो फैबाय आलि जावबाथाय एसे जांगाब जांगाब मोनजायो आरोना लोगोफोर नै मोनजायो बरबियान बरबायबोनो बरबायानो बरबाय जानो बरबाय जानो सिखारबाय मा इदिनो मासा बरबियाया मोननाय लोगो लोगोनो मैथाजों नाजों खोरोरो संलायनोसै दै लोगोफोर नै गरम बोथोराव मैथायासो ख्लाब ख्लाब ना लोगोफोर मैथाखौसो गोसोखांबाय थासिगोनलाय गरम जाबायना दिनैनिफ्राय सान्दुं हालायाहाय हालाया ओरैनो गेब्लेया इयाव गेब्लेयो गोरलै नालाय माथो हालाया ओइ नाखौ मोजां मोजां एव मोजां मोजां खेवनोसै बेखौ एवजोबाहाय एसे बुरजाना एवजोबनाङा ओमफ्राय लोगोफोर नाखौ एवबाय आरोना ओमफ्राय नै सारायनि अबस्थायाबो ओरैबायदि गोसोम ओमफ्राय लोगोफोर नै इसा माने आइलाहा इसुं खानो हायाखै आरोना लोगोफोर इसुङा ओरैनो लांदां फादाङैनो ओरैनो थिंनि बेरा होथेनायसो आरोना लोगोफोर इनिफ्राय आङो फैग्रानो माने इदिनो संनाय खावनायाव हाबफैबाय आरोना लोगोफोर बाजैयाबो माने गथ' फिसा दं नालाय ओमफ्राय मावस्लाबनो हाया आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने आङो इयाव भइसखौनो होनाय जाबाय मानो होनबाथाय सल' दामबाय दंमोन आरोना गथ'फोरा ओंखायनो आङो भइसखौनो सोबाय आरोना लोगोफोर बिराद मोजां रायलायदोंमोन आङो इनिफ्राय दायो भइसखौनो सोनांगौ जाहैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय इसानि इसुङा इदिनो इफोरबायसानो माने लांदां फांदांथ' आरोना इसुं माने खाथ'वाखै ओमफ्रायो थानाय न'फोरखौथ' ओरैनो माने मोजाङैनो मोजां खादो आरोना लोगोफोर इनिफ्राय आरो नै साइडफोरखौ नायनाय आरोना मा दंलाबायो भुयामाव ओमफ्राय ओजोंहाय माने न' आरोना ओमफ्राय नै इफोरबायसा इसुङा लांदां आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो इदिनो ना होनफ्लांबाय थायो आरोना बेयावनो सासे आगैया होनहरदों आरो मानो ना होनबाय थायो ओरै होननानै ओमफ्राय नै लोगोफोर ओरैबायसा मोनबाय आरोना मैथाजों नाजों जि बरिया मोनखाबाय आरोना जाथावथावनो आजिखालिथ' मैथाजों नाजों बिराद गोथाव जाखासिगोन ना लोगोफोर मा होनो सान्दुङाबो ओइटासार दुंबाय नालाय मैथाखौल' ख्लाब ख्लाब गोसोखाङो आरोना लोगोफोर थाइजौ थाइनैसो लांनोसै र' लोगोफोर आसार बानायनो बाजेलानाव बिराद थाइजौ दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै प्लास्टिकसो लांखानोसै आङो आसार बानायनो ओरैनोसो सिरि गारबाय दङ आरोना बाथौ सेराव आरोना बाथौ गोलैबालाय ओमफ्राय साइडखैहान सिङावसो गोलैयो साइडखैहान बाथौसा गोलैबाय थाइदोंमोनानो बाथौआवसो गोलैगोन आरोना ओइ बाबा गान मा नाखा आखुफावगौ नोङो बाबा आनैया हानदोना
गनजा हानो नांगोन ना बाजै खस्थ'थार जागायानो एखे लांजायामोन सिरिबा माबायानो जागायानो खस्थ'थार हानबाथाय मल' थाजोबथारो ओइ गाय गायनो बाजै थाइजौखौ आसार बानायनो हानना लाबाय आरोना लोगोफोर गोमोनावबो मोनजाया गोमोनाव मोननाय टाइमाव माने फैनोनो रोङा आरोना दैज्लां बोथोर जाहैयो नालाय लोगोफोर ओमफ्राय माने माइ गायनानैनो फुनानैनो फैनोनो सोलाबा ओंखायनो गोथावनो लांखानोसै आं नै लोगोफोर आसार बानायनो बेखिनि हानबाय आरोना ओमफ्राय नै बिफाङाव जि थायना दंखायो आरो नै जि थखा थखि इखौ हानला आरोना लोगोफोर इखौ जि समायना नुनानैनो हाननो बानानैनो हानासै आङो नै नङाबा लांनो होदोंमोन आइया नै ओमफ्राय हानला आङो बेखिनिखौ ओमफ्राय थोगोनहाय बेखिनियानो मेरला जाग्राबो गैखाया नालाय बारा अनलायानो अनलाहाय इ साननैसोआ दिन मोनायावबो जादो जोंहा ओमफ्राय आरो हाबायावबो अनलाजों दाउ मैयायो हाबा जानायाव आरो दिनैबो आलासि जानायाव अनलाजों दाउबाव नै जानोसै आरोना लोगोफोरनो रेडि जाजोब्बाय ओंखाम ओंख्रिफोरा मोदोमलायथ' हाथासुनिनि अनला मोदोमलायथारबाय आं ओरैनो फैयाखै लोगोफोर नै लांनोसो फैखादो बिमाया अननानै मा हरगोन मा हरा दाउखौनो नै माब्रै माबा 8था हरनो नागिरदों लोगोफोर नै माबायदि खाखाना दोनदों हराव रेडि खालामनानै आंखौ फैगोन होनना खोनानानै आरोना लोगोफोर ओमफ्राय जाखांबाय लोंखांबाय दायो थांनो लागानि एकदम मा दं मा गैया एल'एला नागिरजोब्बाय आरोना थाइजौबो लाखांबाय माखासे मानि ओमफ्राय नै दाउबो लांनोसै आरोना दाउआबो जि मोजां मोजां आरोना नायनो लागाथारनो समायना समायनानो नै टफि दंलायो नै टफि दंलायो इ माब्रै आरोना लोगोफोरा आरो लाबोवा होनदों खाथारा माजों जासिगोनसो नोंलाय हा बेखौ 1.5 केजि सेरसे खालामना फानजोबगोन आं बिमानो मासे हरफिना एसे बुरजा हरनिसय हा लाखिनो मासे लाखिनो ओमफ्राय बेखौ आथिंनिफ्राय बिदि गेदेरा माबायसो दंबावोमोन माबामोन दाउआनो दाउ नै लोगोफोर बेसेबा बुरजा हमना दोनखादो आरोना बिमाया मा हरगोन मा हरा दाउखौनो बेसेबा बुरजा हरनोसै नै 8था मानि गेदेर गेदेरा माब्रै ओमफ्राय नै फिसा फिसायाबो माब्रै आरो 8था मानि ओमफ्राय मासेखौ लाखिनोसै बाराद्राय जायोहाय जेव जेवनो दा आरो खानानै अबाव खाना दोनोरगि नांलाय गन्द्रायाव थाबाबो गन्द्रायाव थानाय नङाना लाथ'ब्रा बानो आखाइ सुनो हाया ओमफ्राय उनाव थांनो रेडि जालायबाय आरोना जाखां लोंखां थौै सोरांबाराव थांनांगौ माबार मोनायो न बे दाउ मिथाइ जानो दे नानिलाय नानि तुमपेनो आनै फैसा लागोन न'आ फैसा लागोन नानै न लांलायथारदों बापरे ओइ गोलैसिगोन आयो गोलैसिगौमोन दान्दै फैसाखौ खुगायाव लांलायथारदोहाय नानि तुमपेया दे लादो गारियाव थफ्ला थफ्लि दाउ लाबाय थाइजौ लाबाय मा लाखो थालिर लांलाहाय नांलाय नाङा थालिर नाङा ओइयो 20,000 होदो आबैया आबैया 20,000 होदो इनो ला था गासिबो था ओमफ्राय दैलां बायबासो फैसिगोन देनां दा गरमाव आलासि जानो फैबाय थाला गथ' गथाय लानानै ओइ फैया आमथिसुवायाव एसे गरमाव था गासिबो टा टा बाय बाय थादे मोनफैबाय आरोना लोगोफोर सोरां बाराङैनो मोनफैनाय जाबाय ओमफ्राय सानाबो एसे नै बारा मोनायाखै ओमफ्राय नै दाउ लानाखै माने दाउखौ थैजानो गिनानै थाबनो फैदो आरोना नै मोजां थाबथा बिदिनो नायनाङा दाना दाउखौ अबाव खागोन अबाव दोनगोन अबस्थाया माबाया जागाया बानायदोसो माबार लांदां फादां नुफैलायबायहाय रावबो गैया नालाय लोगोफोर ओमफ्राय ड्रेसखिनिखौ एसे सोलायनानै लाग्रोनोसै दे लोगोफोर बेखिनियानो मोनदे लोगोफोर बाय बाय